खुलुमबाय। बे समाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। नोंथांनि थाखाय आं गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं मैया रबिबारखालि आसामनि डिजिपि मानगोनां भास्कर जयति महत बिथाङा फोरमायदों दि थांनाय सुनिबारखालि आसामनि बिश्वनाथ जिल्लानिफ्राय हमजानाय सा 17 बांलादेशनि सुबुंफोरा दावबायनायनि बिसा लानानै आयेन बेरेखायै आसामाव धोरोम फोसावनोसो फैनायमोन होनना फोरमायदों होनना द टाइम्स अफ इन्डिया रादाबाव फोरमायदों। लोगोसे डिजिपिआ फोसावबावदों दि बिब्दिनो गोबां गुबुनारिफोरा दावबायनायनि बिसा लानानै आसामाव आयेन बेरेखा खामानिखौसो सिरि मावगासिनो दं होनना फोसावबावदों। नैथियाव दं मैया ताइवानाव 6.7 मेगनिटिउडनि बांग्रि मावदों। ताइवाननि खोला बाहागोआव थानाय ओनसोलाव बे गिथावनायै बांग्रि मावनाया सोमजिदों। खौराङाव फोरमायनाय बादिब्ला ताइवानाव बांग्रि मावनायजों सा 11 सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जादों होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। थामथियाव दं मैया आसाम सरकारनि एसआइ आरो कामान्डो बेटालियननि आनजादनि फिथाइखौ फोसावनाय लोगो लोगो गोबां आसामनि लाइमोनफोरा उथ्रिसारनो हादों। नाथाय गोरिब नखरनिफ्रायबो उथ्रिसार जानायखौ नुनो मोन्दों। बेबायदियैनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दिमोलगाव मुंनि गंसे गोरिब नखरनिफ्राय जगदीश चन्द्र बर्मन मुंनि सासे सुबुङा कामान्डो बेटालियनाव उथ्रिसार जानो हादों। मख'नो गोनांदि बिथां जगदीश चन्द्र बर्मननि बिमाया मुरि फानबायग्रामोन होनना रादाबनिफ्राय मिथिनाय जादों। जगदीश चन्द्र बर्मनाबो राजमिस्ट्रि खामानि मावफायोमोन होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। ब्रैथियाव दं मैया रबिबारखालि भारतनि रांखान्थि बिथिंखौ गोख्रोंसिन खालामनो थाखाय भारतनि कमार्स एन्ड इन्डास्ट्रि मन्त्रि मानगोनां पियुष ग'यल बिथाङा सौदि आरबआव थांनानै सौदि आरबनि कमार्स मन्थ्रिजों सावरायदों होनना मानगोनां पियुष ग'यल बिथाङा गावनि फेसबुकआव फोरमायदों। बाथियाव दं मैया नेपालाव थाद'नाय गैयै जुब अखा हानायनि जाहोनाव हा गिसिखानायजों सा 22 सुबुङा जिउ गोमादों आरो सा 10 सुबुङा जखम जाना दं होननानै रादाबाव फोरमायदों। रादाबाव फोरमायनाय बादिब्ला रैखाथि हान्जाया गोबां खस्थ'यै रैखा खालामनो जुजिथाबगासिनो दं होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। दथियाव दं इउनाइटेड नेशन्सनि चिफ मानगोनां एन्टनिय' गुटेरेस बिथाङा फोरमायदों दि थांनाय बुधबारखालि रासियानि हादरगिरि भ्लादिमिर पुतिन बिथांजों रासियानिफ्राय हासार आरो अमोनिया लाबोनो थाखाय सावरायनाय जादों होनना फोरमायदों होनना द टाइम्स अफ इन्डिया रादाबाव फोरमायदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनाबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान रादाब फोसावबाय थायोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।